आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैदों बाक्सा जिल्ला हिसाबै बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै आं मोनसे गोजोननायखौ फोरमायो जिहेतु CM अफिसनिफ्राय जिहेतु दाख्लैबावै मोनसे नटिफिकेसन बा आपडेट होदों। बे जोङो मिन्थिदों जिहेतु जोंनि बाक्सा जिल्ला कर्टनिफ्राय जिहेतु पावार एन्ड फांसनखौ लेस खालामनानै कामरुप जिल्लानि माने जिहेतु रङिया कामरुप साब डिभिजनाव बेहाय लांनायनि जिहेतु षड़यन्त्र बा पलिसि सोलिबाय दंमोन। बे समावनो जे आसाम CM अफिसनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों। बे नटिसाव ओंखारदों जिहेतु साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटखौ जोंहा मा पावार एन्ड फांसनखौ जोंहा मा इस्टाब्लिस गोदान खालामगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टआव। बेयो माने मोनसे मोजां तामुलपुर ओनसोलनि बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखाय बा बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां होननानै आं सानो आरो जिहेतु पावार एन्ड फांसनखौ मुसलपुरनिफ्राय कर्टनिफ्राय लेस खालामनानै जिहेतु रङियाव लांनायनि बे माबाया सोलिबाय दंमोन। बे समावनो बे ओंखारनानै होदों बा बेखौ खालामदों। बिराद मोजां जादों, मानोना जोंनि थाखाय बिराद समस्या जागौमोन आरो पावार एन्ड फांसना गुबुनावबो थाहैगौमोन। बेनि थाखाय दा तामुलपुर हिसाबै तामुलपुराव जिहेतु बेखौ इस्टाब्लिस खालामनायनि आखायाव लादों। बेनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो जोङो तामुलपुरनि ओनसोलनि सुबुं हिसाबै। खिन्थु मोनसे जोङो बेखौ गोजोनो, खिन्थु तामुलपुर हिसाबै जों किसुमान खामानिखौबो जों गोजोननाय मोनो आरो किसुमान खामानिखौ जों गोजोननायखौ मोनाखै। जेरैबायदि हमना ला दा BSc, BTC, BTR गासैबो एकर्डखौ जों मोनफा मोनफा समनि बाहागो होननानै जों साननानै लायो। समाव बेफोरो समजों खारफानो गोनां जायो। थिग थिनिखय जोङो जाय सरकाराव थायो बेफोरखौ जों गंफ्रोमबो थांनाय समफ्रावबो बा फैबाय थानाय समफ्रावबो जोङो बुंबोदोंमोन आरो बुंबायबो थायो। जेरैबायदि BPFआ खामानि मावदोंमोन मोनसे समाव सरकाराव दंमोन। बे समाव BPFआ मोनफा मोनफा जोंनि समाजनि खामानिखौ किसुमान खामानिखौ जोंनिखौ मावाखै थालांहोदों। बेफोराव जों मावैनि जाउनाव जों बिसोरखौ बायदिसिना बुङोमोन। थिग थिनखय दा सरकाराव जे BTR गभर्नमेन्ट इउपिपिएल BJP एलायन्स गभर्नमेन्ट दङ, जों बिथांमोनखौबो जोङो खावलायो आरो बा बुङो। जिहेतु आं तामुलपुर ओनसोलनि हिसाबै जोङो गोजौ लेभेलाव खामानि जादोंब्लाबो सिं लेभेलाव जोंनि खामानिया दिनैसिमबो जायाखै। जेरैबायदि सिं लेभेलनि होनना बुङोबा हान्थामेलानि लामा, दैमा खुख्ला जानाय, हा लांजानाय, बेफोरबादिनो दुब्लियाव माइ गायनो हायै दैफोरा दुब्लि खुख्ला जानाय, बिदिनो बिभिन्न धरन समस्या जोंनि ओनसोलाव दङ। दैजों हा खुख्ला जानानै न' होखारजानाय, बिथा गारना खारनाय, बेफोरबायदि समस्या स्कुल बारि बागान लांजानाय बेफोरबायदि समस्या जोंनि तामुलपुर ओनसोलावबो दङ। दिनैसिमबो 3 बोसोर 4 बोसोर BTR गभर्नमेन्ट जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो बेफोरो मावनायनि जेबो लामायाव आगबारियाखै। आगोलनि समफोरावथ' गैखाया BPFनि जि सम सरकाराव दंमोन बे समावबो मावाखै। आरो सोलायनायनि जिहेतु षड़यन्त्र, सोलायनायनि जिहेतु स्ल'गान होयै जों सोलायनायखौबो मोनबाय। सोलायनायनि उनावबो जुदि ओनसोला जुदि डेभेलप जायाबा सोलायाबा बेयाव जोंनि रायजो राजाफोरा खुद्रिखांनाय मोनो, दुखु मोनो आरो समाजाव मोनफा मोनफा गाज्रि रोदोम हिसाबै समाजाव मोनसे गुबुंले थासारिया सोमजिनायखौ जों नुनो मोनो गामि ओनसोलाव। बेनिखायनो जोङो डेभेलप जानोब्ला सिं लेभेलनिफ्रायबो डेभेलप जानो नांगोन। गोजौ लेभेलाव डेभेलप जाबालाय बोरै जानो। सिं लेभेलनिफ्रायसो ग्रासरुट लेभेलनिफ्रायसो जोङो गोजौआव थांनांगोन। बेनिखायनो जोङो मोनसे ओनसोला एरिया जौगानोब्ला जों थांलाय फैलाय हान्था मेलानि राहा बेखौ जोङो नांग्रोगोन। लोंनाय दै, जानाय लोंनायनि, मावनाय दांनायनि, थानायनि, बारि बागाननि जों फारफ्रोमबो बिथिङाव जों जौगानायखौ नांगोन। अब्लासो जों गोजौ लेभेलाव हान्थिलांनो दावगालांनो जों मोनसे साहस आरो सक्तिखौ जों मोनो। बेनिखायनो जोङो माबा मोनसे आसा फारियो, माबा मोनसे जागोन होननानै। खिन्थु दिनैनि समावबो बेफोरबायदि समस्यानिफ्राय जों गोजानाव थानो हायाखै। बेनि थाखाय जों गोबां दुखु आरो। दा तामुलपुर हिसाबै जोङो MLA सारबो दङ, जलेन सार, हमना ला प्रमद साराबो तामुलपुरनिनो। खिन्थु एरिया हिसाबै जोंना बेफोर खामानिखौ दिनैसिमबो मावाखै। बेफोरबायदिजों जोंनि समाजा थावरिनो हाया, बेफोरबायदिजों जोंनि समाजा दावगानो हाया। बेफोरबायदिजों जोङो उल्थासो गाहायावसो डाउनावसो गोलैगोन आरो जाख्ल' जानानै नारसिनजानाय गुबुन जाथिजोंसो जों बांसिन गादबजानानै दोनजानायनि मोनसे बे पलिसि मोनसे माबा सोलिबाय दं आरो। बेनिखायनो जोङो लुगैयो जाथि हिसाबै, रायजो हिसाबै, समाज हिसाबै जोंनि समाजनि खामानिखौ मावनांगौ। मावाब्ला सरकाराव थानायनि जेबो ओंथियानो गैया। बेनिखायनो जोङो लुगैयो सरकाराव पावाराव थानाय हिसाबै जि सरकारानो थाया मानो जोंनि समाजनि मोजांखौ मावनांगौ। जों बेखौनो लुगैयो आरो तामुलपुरबासि हिसाबै, जोंनि ओनसोलनि हिसाबै। आं बेखौनो मोनसे टपिक हिसाबै सावरायनो बुंनो होननानै आं बुंनो लुगैनानै दंबायदोंमोन। खिन्थु दिनै आङो बेखौ बुंनानै नोंथांमोननि सेराव शेयार खालामबाय गोसोनि बाथ्राखौ आरो।